आयै दिनै हले मानसिया दखानाव एसे खम फैदोंलै ने फैनायालाय बिदिनोसै मागोनि बेस्थ'ना आरो गथ'फोरासो मेथाइ जाफैयोमोन दिनैथ' आरो न'आवबो गावबागाव बानायसिगोन ना बेनोथ' जाहैबाय जेबो नङा औ आबा आंबो नामनि आन्था एसे बानायनोसै आंबो साननैसोनि थाखाय गाबोनहाय माने मागो जोब्बा गाबोनथ' नङा मागो जोब्बा एसे थांनांगौ दंलै आयै एसे गोजानाव आरो गोजानाव नाथाय बहा थांनो जालायखो नोंहालाय दंलै एसे खामानि आयै बेनिफ्राय नों टेनसन लानाङा आं साननैसो थांगोन ओमफ्राय फैफिनगोन आरो दे आबा आं बुंदोंमोनानो नोंखौ खनसेबो ओंखाम गोरलैयाव लिंहर अखाफोरखौ गैया बेबो जायासै दा मागोआवबो लेंहर थिनबाय मा जाखो अखाफोरखौथ' थोद गावहाबो बुंबाय थायोलै आयै बुंबाय थाबाबोलाय माथो नोंलाय आंनि खोथाखौनो खोनासङालाय बुंदोंआनो आलासि जानो लिंहर अखाफोरखौ सोलाबबासो दा आयै मालाय मागोआवबा गावस्राबा बेस्थ' थानोबो हानाय ना फैनोबा हागोन ना हाया नों लिंहरबानो फैबाय नों लिंहराबालाय बहा गावहानो लिंहरनोबा बांसिन लिंहरो बिदि नङाब्रा आयै माने एसे खोथा थायोथ' डाइरेक्ट लिंहरनो होनबानो लिंहरनो हायाना आरो फैनाय फैयिनिबो मोनसे खोथा थायो नों रायलायनो हायाबाबो आंनो रायलायगौमोन आरो गावाबो आंखौबो फन हरनो बादा होयो मा रायलायगोन मागोन सानो आंहा मोजां मोनथारोमोन फैजाबावनो लुगैदोंमोन आं दाख्लै खनसेयावथ' जाब जोबसो ओरैनो फैब्रबनाय थांब्रबनाय जाबायना देलै आयै बुंहरनाय गोनां बाराबा र' औ बुंहरनाय दसे थानानै आंबो थांसैहाय माइरंबो एसे सोमनांगौ दङ आंबो एसे बिदिनो फिथा माबा माबि बानायनांगौ जगार खालामनांगौहाय ओइ आयै फिथाखौ बानायबाना बै माबा सिबिंनि लादुआ बेखौबो बानाय दे गोथाव मोनो आङो जागोन दे आबा आंलाय बहाथो बानायालासे थायो नालेंखरखौसो हाननांगौमोन दा बाराबा हाननाय नोङो हाननोथ' हागौमोन नाथाय र' आयै नङाबा मानसि लिंहरसैलां हाननो दे जायो नालेंखरनि फिथाखौनो एसे बानायसै आरो माथो ओंखाम ओंख्रिखौ आं संखांखाबायलै आयै दा नों थांनानै माबा बेलेग खामानिखौ मावबानो जाबाय जायखिया ओंखाम ओंख्रिया मोनखाबाय औ दे जागोन दायोहाय आंहा माबा टाउनावबो एसे थांनांगौमोनहाय आबा थांनाय जाबा थांब्रबनोसै आं एसे खामानि दङ औ दे आयै थांबानो जाबाय मादैया लेंहरबाय थादों बेखायनो थांना फैसै आं औ लोगो नोंथांमोन आंना गारामायानो जोबोद साना दङलै भइसनो आं जा खस्थ' मोनगासिनो दायो थेवब्लाबो आं ससे बानायबाय लोगोफोर रायलायबानो सायो नालाय गोदोनाया नोंथांमोना दा सोरबा बेखौनो गाज्रि मोनलायगोन खोन्थानायखौबो नाथाय जेबो गाज्रि मोना लोगोफोर एसे प्रब्लेम जायोबाथ' माब्लाबा समाव नोंथांमोनाबो जेला नेनानै थाखायो नालाय भिडिअखौ खोन्थानांगौबो जायो लाबोआबा माब्लाबा समाव मानो लाबोआखै सोंहरो नालाय लोगोफोर मिथिनायाबो मोजां नालाय बेखायनो खोन्थायो आङो दे भिडिअखौ नायलांदो सनामोन आरो मोजां मोनदोंबालाय कमेन्ट खालामबानो जाबाय जालालै गोदोनायानो बोरै जाखो बे मिलिसाखौ मैया गलियाव फुथुनानै मोसा नांबाय दे आङो मोसौजों उन्दुना माबोरै मोनखोयो गोजां बोथोराव आंखौ साला एरना हग्रामोन थैयो मोजाङानो दे मोजाङानो मजाथ' मोनखागोन आंलाय दा जाय आंखौ एरना हरदोंमोन बेखौ खस्थ' होफिनोमोन नालाय आरो मा नांगौ नैबे रानिनो हाला गथ' मागोनि आरो उनदे नांगौ मागोनि फिथा माबा माबि बनायनांगौ ना नाथाय सोर देनो बे मिलिसाखौनो देहोनांसिगोन आङो मिक्सारावबो होहो आङो देनोसो होगोन बानायनायालाय बानायनांगौहाय जोंहा नानियाबो बनायनो हायोमोन नाथाय नानिखौ थिना दे मिलिसा थानानैलाय आरो मा रानि औ मा नानि मैया मोनायाव गोजांदोंमोन नामा नों आं कम्बलखौ जासिबावनोसो बावदोंहाय ओहोलै आब' अबाव गोजांनो आं गोजाङासै दे माबा आब' नानि बाबुमोना फिथा जानो दावराव जागासिनो ओमफ्राय थौदो ना बानायनोसै उनखौ देहैनोसै आं बानायगोन दे आब' थावनि फिथा ओमफ्राय नालेंखर लादु माबा माबि गासैबो आं बानायगोन दे आं जि इन्ट्रेस्ट नांखायो लोगोसे आं ब्लगबो बानायबाय थागोन फाग्लि जादों नामा नोंखौथ' हो मानो आब' मा फाग्लि जानाय खोथा फैखो दे मागोआवलाय जोंहा बेफोरबायदि फिथा जायाबा मा जाम्बि बुजिया दे नोङो फिथा जानायाथ' जागोन बहाथो जाया होनखो आङो माने आं बेखौसो बुंदों जे नों देया उनखौ मिथिगौ एलाय मिक्साराव बानायबानो जायोना उनबानो जाम्बि गथ' खालि नोंना एकदम फरजि सालायोना दिमागखौ गथ'आ बोरैबा जाम्बि आं होनदों एसे खस्थ' मोननांगोन ना आरो जोंहा मिलिसा थानानैलाय मा सिन्था मालाय बिसो बनायगोन नोंहालाय मा खस्थ' खालामनांगौ आरो मा होनदों आब' बे मिलिसा उन्दै गथ'खौ नों माबानोसै माइरं
थांनोसै? आहा माथो। बे आरो बेफोरखौ एसे सोलोंना लानायाबो मोजां ना। दानिफ्रायनो उन्दैनियालाय मा मागो दिन नालाय देखागोनथ'। मालाय हनै एसे देरफुनायफ्रानो देयो बेलाय आरो मा बांद्राय गथ'बो नंलाना। आरोबा नानि मागो दिनाव उन्दैनियालाय माथो गाज्रि खामानि दे। देथों गथ'आ देथों। हाब आब' मैयाबो नों बेखौ गलियाव फुथुबाय मोसौफोरजों। मानोलाय गथ'खौ मैयानो खस्थ' मोनखाबाय जाबायना। माथो नोंनि गुमैजों एरना हरनायखौबो नों साजाथ' मोनहोखाबायना। मानोलाय उन्दै होबावनांगौ। ओमफ्राय देहोयो नालाय देहोयो मिक्सारखौनो हो दे। जेबो नङाना मालाय मिक्साराव उनगोन गथ'आ कारेन्ट दंखायो। सेरे थानानि नों आंनि बिनानाव ना बैनि साइड जादों हो गथ'नि? आं जेखौ बुंदों मानिनानै ला। नोंहालाय आरो आलासि जानो फैदों आरामसे थाब्रा। नोंहा ब्लग बानायनोबाबो बे खामानि मावबा नों खेबबानो जाबाय। थाद आब' गाज्रि मोनथावथावलै नोङो मारै बिदि जाथारखो दे। गथ' मानसिखौ उइनाय जाद्रायगोनदां। जेबो उइनायनि खोथायानो फैया इयाव। आंलाय मा बेखौ जाहोगासिनो लोंहोगासिनो गाननाय जोमनाय होगासिनो मा नांबावगौ इनो। एसे एनै खामानि मावनाया माबा भुल नामा? एसे एनै खामानि मावनाया भुल नङा आब'। नाथाय नोंसो बेखौ खालामदोंना माने एसेबां गुरा खामानिखौ थिनबाय थादो। बेसो एसे भुल मोनदों आङो। एसे गोरोन्थि जानाय बायदि जादों नोंनिया। जाबाय दे नों दा ब्लग बानाय बे खामानि मावबोला। बास जेबो होननाङा दे आरो लिंहरनि आङो गथ'खौ। माथो जाबावगोन नोंजों आब' थै। आंबो दायो बेलासियावनो थांसैलै। मानो थाबाव दा बोरमा बेदर लायहोगोन ना आङो। थाबाव थांना आरो मागो जोब्बा थां। बाबायलै आब' आं न'आवबो एसे आइजोंबो मागोखौ जाहैनोसैलै न'आवनो। बाब नों बिब'नाव फैनानै मानो बाखो दे। माबा बानांगौनि मा खालामदों आङो हो? बानायानोथ' नों बे गथ'खौसो थिनबाय थायो मावबाय थायो बेफोरखौ आं बारा मोजां मोनाखैलै आब'। दे आरो नों मोजां मोनाबालाय मोजां मोनासै। नाथाय आरो दिनै थांनाङा। मागो जोब्बा थां नङाबा नांगौबा गाबोनहाय समफोराय थां नोङो मिथिबाय बेलासे। दे। बे नानियाबो ना जोंना बे गथ'खौसो आरो साइड जादोयो। मानोबा अननाय मोनदो। आंलाय माथो जेबोखौनो गोरोन्थि खामानि मावै बायदिसो मोनदों मा थिनदों आङो। फिथा देबोला गावबोथ' मोनजागोन। गावनिनो मोजां गावबोथ' रोंगोन दानिफ्रायनो। बेसे देनां एक्सपोर्ट जागोन। आइ मिलिसा मामि ओजों फैथ'साय आइ। बिफाया आरो दहाय फन हरदोंमोन। मागोनि एसे फैसा सोना हरनो होनदोंमोन। नायनोसै आरो बेसेबां हरो सोनानै। गैला आंनि साननायफ्रानो जाफुंला जेबो। मादि जाबावगोन मालाय सासे आंजों थाफाग्राया बेखौथ' दिनै लोमजाफ्लानो ओंखारथ'नो मोनबायलै ससे माने दसेबाबोथ'। नाथाय आंहासो थाबायहायदो बाबाबो आंबो लोमजाफ्लाबानो जायोमोन नङाबा लोमजाथारबाबो जागौमोन दे। रागा जोंबा आंनाबो खमसे खम बेनिफ्राय दसेबाबोथ' ओंखारनो बार जानो मोनगौमोन। आंनि किस्मतआनोथ' माबायदि जाखो दे सना। नामा सनानि संसार मोनजानांगौमोन। आरोथ' गासैबो मोजां जाजोबनांगौमोन आंजों। नाथाय थानोङो बे जौ सिङावनो मोनसे गोरोन्थि आंखौ बिब्दि खालामबाय। आयु मालाय निउ इयार ना मा खम रंजादों बे। निउ इयार खाथिमोन ना। दाथ' निउ इयारानो थांबावबायसो दां। थारिखफोरखौबो मोनथिलाय लांलालै फनबो नायनो मोनलाना। हाथारला आं थानो हाथारला फाग्लि जामारसिगोन आं फाग्लि। आयदै खर'खौनो दुंहाव मोनजोब्बाय गरम। मानो बिब्दि आं माला ओंखार मोनबावगोन दे। मोनसेथ' गोजां बोथोर खम्बलखौनो मोजांखौनो मोनलालै जा गोजाङो मोनायावबो। बुजियालै बिसोरो बुंबाबो एसेबां खम्बल गांसे बिबावबाय बेखौबो हरा। हाबनांगोन नोंसोरबो खाबनांगोन। जोंल' दाय मावनानै बेफोरबायदि सास्ति मोनोबा नोंसोरबो फाबनांगोन दे जोंखौ बिब्दि सास्ति होनाया। हे गसाय आं बिब्दि थानो हालालै। माबा मोनसे खालामथारदो आंखौ बरनदो। आइयाबा माबायदि थागासिनोथाय। मामा नोंनि माबाया सिनायनायाथ' ओरैनिफ्राय ओरै गोजौनिफ्राय गोजौ होननाया मा जाखो? आमायाबोथ' जोंखौ थक्का होबाय गावबोथ' उल्था जेलावसो फैबाय। बावलांबायखौथ' आं सानखौ लांनो खोन्थादोंमोन दाबा मा जाखो? आंनि फिसालाखौ नुयैयाबो गोबाव जाबायना जा नायनो लुगैयो। गथ'आ आंखौबो गाज्रि मोनना थाबाय। आरोबा मा बुंबावनो न'नि मानसियानो बिब्दि खालामदों आंनि फिसालाखौ गावनि असेयानो। अब्लालाय गुबुनखौ मा फोथायनो? थेवबो आंहा सानखौ एसेबाबो फोथायनाय दं। बे आंनि फिसालाखौ मोजां खुसियै लाखिखागोन बियो। आइयै नों लिंहरदों? औ आइ मिलिसा जाबाय दे। मैया नोङो एसे खस्थ' मोनबाय नङासै? नाथाय नेक्स्ट बार आरो बेफोरबायदि मालाबाबो दामावसै दे आइ। नोंनिनो मोजां नङाबा आंबो गाज्रि मोनलायलाङोना। औ दे आइयै। ओमफ्राय आइयै आं आबैमोननाव थांनो लुगैदों। मामा मोननाव थांनो दे। नांगौबा आङो गाबोन फुङाव फैफिनगोन।
हा मा मोननाव आबै मोननाव मा मोनदों नोङो हा बिसिनाव थांना मा मोनगोन गोबाव जाबायना आं गोसोखांदों आबैमोनखौ आंथ' दा हारसिं थांनो हाखायोना जेरै आनि थुनथुलि मोनाव थाङो आमाइमोनाबो फोरोंखायो आंखौ आं थांदे आयै आबैया मोजांबाथ' आं आबैजोंनो थांगौमोन आबैयाबो गावबो मालाबा थांदो होनना बुंखादों बे नों बै बिसिनायाव गोग्लैसोना थानाया बे थांदो होनबानो नों थांगोन खि जानो होबानो नों जागोन बबोथा आरो बेरायनाय गोसोखांदों हा बेरायनाय गोसोखांदों मा नों आंखौ एकबारे गोसार होहैजोबसै नामा हा आइया बिदि खालामदों ना खोन्थाहैथारसै बिबैनो ओहो आयै आं खिन्थामाराखै नोंखौ आफानो थेवब्लाबो नों आंखौ गाज्रि मोनदोंबा सरि आरोथ' आं नोंखौ खिन्थाहैनो थाङा आलासि जाहैनोसो लुगैदोंमोन आं मागो दिनाव आरो बहा देवानि मारै होनो नागिरदों नों हा नाङा दे बेहायनो था न'आवनो आरोबा माइरं सोमना दोनखादों आङो एसे देना हो मा आं देनांगौ एसेबांबो देनो हायै नङा दे मोनथिगौ मागो दिन फिथा जानो लुगैदों आरो बयबोबा जाखायो एसे नामनि आन्थाबाबो बनायखायो जेबो नङा देना हो आं देनो हानाय नङा नामा आयै आं देफेराखै ए नों देनो हाया आं देनायखौ गोदो नुबोआखै नों बै देनायखौ नुबोबाय थायाखै बेफोरबायदिनो आरो देबानो जानायालाय बेलाय मा गेब्लेबानो जाबाय माइरङा जेबो बाहाना नाङा दे देनांगोन मानेथ' देनांगोन नांगौबा बनायनायाव आं दोङो आंबो बनायगोन हनै मादै फैदों मादैयाबो बनायगोन दा दसे थानानै देनायखौ सुरु खालामदोआनो आरो बे आलासि जानाय मानाय बेफोरखौ बाद दे नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया बेयाव आं नोंबायनो माबा दै गुदुं फुदुंहैनो दुगैनांगौनो बुरिया थारलासो हां बे बुरैखौबो गोजौआवबो थाङा माया माबा आरो बेखौ नांगौ होननानै बिसिनायाव गुरैना थाबाय थायो आया बेलाय सोरनि बेबायदि गिफ्ट थाफैखोलै बेबो जोंनि गेटआव सोर जाखोलै बेबा बेबायदि गिफ्ट हरलायनो ओमफ्राय मानोथो बिदि गालांखो दे नायनो लां र' सोरनिबा गोसथोनायासो बिदि हरखो ना माखोरा नाथायबा जोंनावलाय सोर दंब्रा बेबायदि हरनो गासैबोथ' हाबायानो जाजोब्बाय सायख्लंनाबोथ' बिदि हरनाय नङालै रावबो आरो आंनोलाय सोर हरनोब्रा बेफोरबायदि दोनलांलायनो मा लिरदों बेयाव My love just for you मेहेर My love होद सोर जाखो बिलाय माइ लाभ होनलायनो बेबो आंनि थाखायसो फैदों नामा इया सोर आंनो बेबायदि गिफ्ट हरखोलै बे मेहेरखौ आं मैगं हानो खोन्थादोंमोन बेहायसो दंगासिनो इयो ओइ आसोल मेहेर हो आदा मालै ब्र आं नोंखौ मैगं हानो खोन्थायाखै गरसिजों जोगोनारखौ साला हाबावालै बियो आं दाउ बेदर लायखाबाय जोगोनारजों संसैरा औ आदा दा हागौमोन ना आङो दसे थानानै ओमफ्राय मा बेफोरलाय मा गिफ्ट आरो बेलाय सोरनि थाखाय फैखो फैनायाथ' आंनि थाखायनो गालांदोंलै आदा सोरबा बिदि गालांखोथाय गिफ्टखौ बेबायदिथ' दोनलांनाङामोन आंबो मिथिया आदि जागोन सोरजोंबा रायलायनाया दोनलांदोंदां नोंखौ सारप्राइज होनो थाखाय बेफोरबायदिनो जागोन आरो नोंबा सोरजों रायलायो ओइ बिदि नङालै आदा आंहालाय सोर दंब्रा रायलायग्रा गैयालै दे आरो गैयाबालाय गैयासै नाथाय फ्रियावनो गिफ्ट मोनबायना नोङो लाखिदो आरो जायखि होलाङा मानो एब्रा मैगङा थाबादो बालायलाङोला आं गुसुफ्राव गावहाबो ना दा न'आव रावबो गैया मालाय पिकनिक जाहैजोब्बाय ओमफ्राय नायनाय आंहासो खस्थ' मोनसिगोनलाय ना नोंहाबो संनांसिगोन बाजै थाबा मालाय बाजैया संगौमोन मागोबो फैखाबाय आइमोनाबो दायो सफैखागोन माथो आबैमोना मागोनि आरो बेबस्था बानायफैनांगौ ना आंहाबो गामियाव ओंखारलांनांगौ नोमबाजै थोमबाजैलै बिलाय आंबा संनो हाखायो बरियानो नों मैगंखौल' हाना हो बे आदायाबो ना थो बाजैखौनो गोसोखांथारला खोमालै ओमफ्राय साला आंनोथ' सोर बेबायदि गिफ्ट दोनलांखोरा मा दंथाय सिङाव सोरबा सिख्लाफोरासो दोनलांखो ना माखोथाय मोजां सिख्लाबाबो जागौमोन दे गिफ्टखौनोथ' लाखिना लाखियालै लाखिनोबो बोरैबा मोनलायलाङो सिनाया माया बेबा सोर होलांदों सिङावबा मा दं बम गैयाबानो जाबाय दे आसरितलै भाइ माबा फ्रियावनो गिफ्ट मोननाय होननाया जाबायलै